बागानपारा लाइमोन गांखं UPPL बानजायनायाव जोलुर बादायलायनाय खुंदों। लाइमोनफोरखौ गेलेनाय बिथिङाव जौगाखांहोनाय आरो थुलुंगाखांहोनाय थांखिजों मिरु लाइमोन गांखं UPPL दोलोनि बिथोन बादियै बागानपारा ब्लक लाइमोन गांखं UPPL दोलोनि बानजायनायाव जोलुर बादायलायनाय हाबाफारिया सोलिगासिनो दं। बियाबनि सिङाव थानाय मोन 14टा प्राइमारि जोलुर क्लाबफोरा बे बादायलायनायाव बाहागो लागोन। बड'लेण्ड हालामनि मोजां आरो गोख्रों जोलुर गेलेगिरिफोरखौ सायख'नानै गोजौ थाखोआव गेलेहोनो खाबु होनाय आरो गावनि रोंगौथिखौ दिन्थिफुंनो हानाय बादियै प्राइज मानि होनायजों लोगोसे बे जोलुर बादायलायनायखौ आगुनि बोसोरावबो खुंबोनाय बादियै बे बोसोरावबो UPPL लाइमोन गांखंआ खुंनाय जादों। बर' लाइमोनफोरा बा बिटिआरआव जोंनि लाइमोनफोरा गोबां गेलेनायाव आखा-फाखा जोङो जिहेतु जोंनि लाइमोनफोरनि इयुन जोलैखौ नायनानै जोंनि सेन्ट्रेल कमिटि UPPL मोनसे थांखि लादो जेनेबा बिटिआरआवनो सारा बिटिआरआवनो जेसेबां जोंहा BTC कन्स्टिटुवेन्सि दङ बे कन्स्टिटुवेन्सिनि सिङाव माने इन्टार प्राइमारि फुटबल कम्पिटिसन लानांगौ होननानै जोंखौ बिथोन हरनाय लेखा बे बिथोनखौ जोङो फल' खालामनानै नै दिनै जोंनि बागानपारा BTC ST कन्स्टिटुवेन्सिनि सिङाव जों बागानपारा ब्लक कमिटि UPPL जितु इन्टार प्राइमारि फुटबल मेट्स बा कम्पिटिसन बेखौ जों दिनैनिफ्राय जागायबाय। बागानपारा समस्ति हिसाबै 14टा प्राइमारि दोङो। 14टा प्राइमारियाव जोङो 14टा प्राइमारिखौबो फैनो थाखाय जोङो खावलायदों। जोंनि सिगाङाव बुंदो जे गासैबो प्राइमारियानो फैगोन आरो बे कम्पिटिसनाव बाहागो लागोन। जितु इन्टार प्राइमारि जि फुटबल खेला बे खेलाखौ जोङो सारा बिटिआरआव जोंहा बिटिआरखौ लानानै मोनसे मसलपुराव दाख्लै खेला जानानै थांबाय आरो बेनिखायनो जोंनि सेन्ट्रेल UPPL जोंखौ गासै बिटिआरआव 40टा समस्तियावबो जोंखौ सेन्ट्रेलनिफ्राय निर्देश हरदो जे नोंथांमोननि मोनफ्रोमबो समस्तियावनो निजा इन्टार प्राइमारिखौ लानानै खेलाखौ फुटबल खेला जागायनो नांगौ। मानो होनबा जोंनि ओनसोलाव खेला धुलाखौ लानानै गोबां दावगानायनि माबायाव जोंहा मोजां जाहैयो। बेनिखायनो खेला धुलाजों जों गोबां मोजां मोनसे परिबेक मोननो हायो होननानै जोंनि गोजौनिफ्राय जि निर्देश बे निर्देशखौ लानानै जों खेलाखौ जागायदो। जों बागानपारा ब्लक UPPL हिसाबै जोंहा प्राइमारिया दोङो 14टा दोङो 14टा बे 14टाखौबो जोङो हांख्रायदो जे बिथांमोना फैगोनखौनो होनदों खिन्थु दा दिनै जोङो गिबि उद्बोधन खालामदों। उनाव फैयिखौ जोङो उनावसो मोनथिजोबगोन। दिनै जोङो फुटबल बादायलायनायखौ दिनै जोलुरखौ होदों खिन्थु जोङो गुबुन खेलाफोरखौबो जोङो होनो हानांगौ बेखौ जोङो उनाव सानबावगोन। मानो होनबा दा जोङो गिबियावनो जोङो जोलुर बादायलायनायखौ होग्रोदो बेनि उनाव जोंहा गुबुन खेलाफोरखौ जोङो उनाव हानाय बायदिब्ला जों काबादियानो जा गुबुन खेलायाथ' गोबां दं बेफोरखौ जोङो होनो सेस्था खालामगोन। दा बेनो सब बिथिङावनो जोंहा मोजां जायो। मानो होनबा दिनै काबादि गेलेनो खेला होयोब्लाबो बा फुटबल खेला होयोब्लाबो जोंनि गेजेराव जि मोजां मोनसे परिबेक फैयो जायनि थाखाय जों दिनै ओजोंनि मानसि ओजों जोंहा सिनायलायनाय खुनु जेबो गैया जानानै दोङो। गेजेराव जोंहा गोबां जाहोननि थाखाय मानसिफोरा जगाजग गैलायै जायो। बेनिखायनो दा जोङो बे बिटिआर जाखांनायनि उनाव जों जेन खेला धुलाजोंनो गासिबो एरियानि मानसिखौ डिस्ट्रिक्ट बाय डिस्ट्रिक्टआनो जा ओनसोलनियानो जा जों गासिबो सिनाय परिचय जायोब्ला जोंहा मोनसे मोजां परिबेक फैगोन होननानै आं सानो आरो।